खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि आमुला बर' गामि सेनांगेरगुवाजुलि लासो उराहिलगा जिल्ला सनितपुर आसाम पिन नम्बर 784505 गिबियावनो खन्थाइ बिबार हान्जानि गाहाय सामलायगिरि आरो लोगोसे सोद्रोमा नोंथांमोननिसिम बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। खन्थाइ बिबार हान्जानि गेजेरजों खन्थाइ बादायलायनाय हाबाफारि लानायलाय आंबो बेवहाय गोसो गुदुं जानानै बाहागो लानाय जाबाय। खन्थाइखौ सुजुदों आं गावनो। खन्थाइखौ उदां खबामजों सुजुनाय जादों। खन्थाइनि मुङा जाहैबाय मिथिंगानि नोजोर। गेवलांनाय बिबार समायना मुस्रि लाबाय, मोसादों सिखिरि मावलिदोंसै थाइजौ खान्थाल बायदि, होदों दैज्लांनि इसारा। मिथिंगा बिखाया गोथां गाबनि महर लाहांदों, बरायदों सावननि जुब जुब अखा। आवगायबाय आबादारिनि आथिं थोंनैया, सान हर सिमां होसो होसो आबादथिलि होनना। गोजाम गोदान गावबा गावनि लोगो लाना, बैसाग अखाफोरनि दै जावरिखांनायजों जाउनाव रंजाखांदों ना मावा फिथिख्रि। जुलि लायै लायै दावबोदोंसै ना खुरसा, लोगोसे आबादारिनि राफोद आखायाव रानज्रिंनाय गोरान आबाद फोथार। सोमखांनो हमदोंसै सोमखोर महराव, सिरि मोनखांथोंसै उन्दुस्रिना थानाय जोंनिनो सोलेरनि लोगो आंगोनि आबाद फोथार। दाउ खौवौआ बैसागुनि खौरां होफैनाय बायदि लिंहरदों एम्बुनि एफ-अं देंखोआ बबेबा हन्थायाव जिरायथ'हैनाय आगुनि दैज्लां। गोजोन्थों।